हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू द चैनल नोंथांमोनखौ बयखौ बड' जब निउसनाव बरायनाय जाबाय आरो बे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौ बरायनाय जाबाय जोंहा दिनै 3 सेप्टेम्बर जोंहा बे 3 सेप्टेम्बराव गासै गुबुन गुबुन गभर्नमेन्टनिफ्राय एबा गुबुन गुबुन स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय एबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय जोंहा गासै मोनबा साख्रिनि रिक्रुटमेन्ट ओंखारना फैदों बे रिक्रुटमेन्टनि बागैनो आं नोंथांमोननो बे भिडिअखौ खोन्थानो सानदों बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै जोबजासिम फरायनायबानो जाबाय बे मोनबा साख्रिनि बागै आं नोंथांमोननो गासिबो डिटेल्सखौ होगोन नोंथांमोननिसिम आं ओमफ्राय मोनसेल' रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय सानफ्रामबो साख्रिनि रादाबखौ नोंथांमोना मोनबाय थानो हागोन जोंहा फार्स्ट नाम्बार रिक्रुटमेन्टआनो जादों इन्डियान पस्ट अफिस रिक्रुटमेन्ट जोंहा इन्डियान पस्ट अफिसनिफ्राय जोंहा साख्रि ओंखारना फैदों जायनि अर्गानाइजेशन नामखौ इन्डियान पस्टेल डिपार्टमेन्ट होननानै बुङो बेहाय पस्टनि नामा जोंहा ग्रामीण डाक सेवकनो जायखौ सर्ट फर्माव GDS बो होननानै बुङोनो बेहाय नाम्बार अफ भेकेन्सि मा होनदों जोंहा गासै टटेल भेकेन्सि आरो नाम्बार अफ भेकेन्सि माने 3162 जोंहा गासै टटेल पस्टआ दं होनदों बेहाय ओमफ्राय सेलारिखौबो मेनसन खालामनाय दङ पे सेलारि माने पे स्केल नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोननो 10,000 नोंथांमोना 10,000 मोननो हागोननो मास मोनसेयाव पार मान्थ होनदों नालाय नोंथांमोना मास मोनसेयाव 10,000 मोननो हागोन होनदों सेलारि हिसाबै बेहाय क्वालिफिकेसनखौ बिदों माने नोंथांमोननि फरायनाया जानो नांगोननो बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय 10th माने नोंथांमोना मेट्रिक पास जानाय जानांगोननो अब्लासो नोंथांमोना बे इन्डियान पस्टेल डिपार्टमेन्टनि बे साख्रिनि ग्रामीण डाक सेवक साख्रिखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन होनदों बेहाय एजनि लिमिटबो होनाय दंखायो एजआ जानांगोन 18 बोसोर जानायनिफ्राय 40 बोसोरनि सिङाव थानाय गासिबो केन्डिडेटफ्रानो एप्लाइ खालामनो हागोन होननानै बे बुंनाय दंखायो 18 बोसोर जाबानो बे साख्रिनि थाखाय नोंथांमोना एलिजिबल जायो होनदों जोंहा एप्लिकेसन फिस लानाय जादों जेनेरेल OBC बिथांमोननि थाखाय 100 रुपिस लादों ओमफ्राय जायफोर बिथांमोना SC ST फिमेल बिथांमोननि थाखायथ' फिसआनो लाखायाखै बिथांमोना फ्रियैनो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन माने जोंनि ST फोरनि थाखाय माने फिस गैया आरो फ्रियैनो नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन होनना बे बुंनाय दङ जोंहा सेलेक्सना मेरिट लिस्टआव लानाय जादों एग्जामबो लानाय जानाय नङा डाइरेक्ट नोंथांमोना जुदि मेट्रिकआव नोंथांमोननि मार्कआ मोजांबा जेनेबा पार्सेन्टेजआ मोजांबा नोंथांमोना मेरिट लिस्टआव फैनो हागोन होनना बुंदों एप्लाइनि मडआ जाहैबाय अनलाइन नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन जबनि लकेसन होनाय दं जबनि लकेसना बे मेनसन खालामदों तामिलनाडु इन्डिया होननानै अफिसियेल वेबसाइट होनाय दं नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटखौ भिजिट खालामबानो जाबाय जोंहा बेहाय इम्पर्टेन्ट डेट्सबो होनाय दङ जेरै जोंहा अनलाइन एप्लाइआ जोंहा 1 सेप्टेम्बरनिफ्राय सोलिदोंमोन लोगोफोर 1 सेप्टेम्बरनिफ्राय बे जोंहा अनलाइन एप्लाइआ सोलिखाबाय जोंहा दा लास्ट डेटआबो मेनसन खालामनाय दंखायो अनलाइन एप्लाइनिया 30 सेप्टेम्बराव जोबफैगोन 30 सेप्टेम्बरनि सिगां नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो नाजाबानो जाबाय बेहाय इम्पर्टेन्ट लिंक्स होनाय दङ जेरै अफिसियेल नटिफिकेसन PDF नोंथांमोना बेखौ गिबियावनो डाउनलड खालामनो हागोन माबोरै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन मा डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगोन बेहाय गासिबो डिटेल्स होनाय थायो बे अफिसियेल नटिफिकेसनाव नोंथांमोना बेनिखायनो बेखौ डाउनलड खालामबानो जाबाय आं बे अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै चेक खालामबानो जाबाय ओमफ्राय आं अनलाइन एप्लाइनि लिंकखौबो होनानै दोनखादों नोंथांमोना बे अनलाइन एप्लाइ नुनायाव थुना होबानो नोंथांमोना डाइरेक्ट अनलाइन एप्लाइनि एप्लिकेसन फर्माव मोनहैगोन जोंहा सेकेन्ड नाम्बारा बेबो जोंहा इन्डियान पस्ट अफिस बेनिफ्रायनो जोंहा रिक्रुटमेन्टआ ओंखारना फैदों लोगोफोर इन्डियान पस्ट अफिसनिफ्राय जोंहा गोबां साख्रि ओंखारना फैथारदों नै बे सेकेन्ड नाम्बार रिक्रुटमेन्टआ जोंहा इन्डियान पस्ट अफिसनिफ्रायनो फैदों बे अर्गानाइजेशन नामा इन्डियान पस्टेल डिपार्टमेन्ट जोंहा बे पस्टनि नामा जाबाय ग्रामीण डाक सेवक बे जाबाय बेलेग लकेसननि जालायबाय लोगोफोर दहायनि सेम टु सेमानो नामा नाथायबा बे साख्रिनि नामा जेनेबा पस्टनि नामखौनो साख्रिनि नाम होनो नालाय ग्रामीण डाक सेवक दहाय सिगांनि फार्स्ट नाम्बाराबो बे ग्रामीण डाक सेवकआमोन एखेयानोमोन नाथायबा बेयो बेलेग लकेसननि लोगोफोर जेहाय नाम्बार अफ भेकेन्सिया जोंहा गासै दंनो 2060 दङ जे बेहाय जोंहा पे स्केल नोंथांमोना सेलारि हिसाबै मोननो हागोन 10,000 नोंथांमोना मास मोनसेयाव मोननो हागोननो 10,000 माने नोंथांमोना 10,000 मास मोनसेयाव मोननो हागोन होनना बुंदों क्वालिफिकेसना जानांगोन मा होनदों नोंथांमोननि फरायनाया जानांगोननो मेट्रिक पास नोंथांमोना जुदि मेट्रिक पास जाबाय अब्ला नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एलिजिबल नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन एजनि लिमिट होनाय दङ बेहाय 18 बोसोर जानायनिफ्राय 40 बोसोरनि सिङाव थानाय गासिबो केन्डिडेटफ्रानो एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंनाय दङ एबा होनाय दंखायो मेनसन खालामदों जोंहा एप्लिकेसन फिस लानाय जादों जायफोर बिथांमोना आनरिजार्भ जेनेबा OBC EWS बिथांमोना 100 रुपिस होनो नांगोन होननानै बे मेनसन खालामदों जायफोर बिथांमोना SC ST बिथांमोनाथ' फिस होनांगौनि गोनांथि गैया जोंनि थाखाय माने गासिबो फिसआनो गैया आरो जेनेबा फिमेल SC ST बिथांमोननि थाखाय फिसआनो गैया नो फि माने एप्लाइ अनलाइन नोंथांमोना फ्रियैनो खालामनो हागोन आरो
जोंहा सेलेक्सना मेरिट लिस्ट लानाय जादों बेनाबो सेम टु सेम माने सेलेक्सन प्रसेसा एग्जाम जानाय नङा नोंथांमोननि मार्कआ मोजां जायोबा नोंथांमोना सेलेक्ट जानो हागोन एप्लाइनि मडा जाहैबाय जोंहा अनलाइन जबनि लकेसना नै दाना फैबाय जोंहा उरिष्या इन्डिया दहायनाथ' जोंना तामिलनाडुसोमोन दाना जोंहा जालायबाय बे लकेसना उरिष्या इन्डियासो जोंना एखे नाथायबा जोंहा पस्टनि नामा नाथायबा लकेसना जोंहा गुबुन गुबुन आरो बे अफिसियेल वेबसाइट होनाय दं नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटखौ भिडिअनि डिसक्रिप्सनाव मोननो हागोन आं होनखाबाय नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिप्सन नायनायाव लिंकआव थांबानो जाबाय जोंहा बेहाय इम्पर्टेन्ट डेट्सबो होनाय दंखायो जोंहा स्टार्टआ जादोंमोन ना अनलाइन एप्लाइआ बेनाबो दहायनि फार्स्टनि जबनिजोंनो एखे जोंहा 1 सेप्टेम्बरनिफ्रायनो जोंहा अनलाइन एप्लाइआ स्टार्ट जाखाबाय जोंहा बे लास्ट डेटआ जाहैबाय अनलाइन एप्लाइनिया 30 सेप्टेम्बराव जोबहैगोन नोंथांमोना 30 सेप्टेम्बरनि सिगां अनलाइन एप्लाइ खालामनो नाजाबानो जाबाय सोरबाफोर एप्लाइ खालामनो सानदोंबा मेट्रिक पास जानाय बिथांमोनानो एप्लाइ खालामनो हागोन नालाय बेहाय इम्पर्टेन्ट लिंक्स होनाय दं बे नटिफिकेसनखौ नोंथांमोना गिबियावनो डाउनलड खालामनानै लाग्रोबानो जाबाय एप्लाइ खालामनायनि सिगां बेहाय गासिबो डिटेल्स होनाय थागोन आं दहायनो होनखादों जेनेबा नाम्बार 1 जबनि रिक्रुटमेन्टआबो आं खोन्थाखाबाय नोंथांमोना नटिफिकेसनखौ मानो थाखाय डाउनलड खालामनांगौ आं बेखौ खोन्थाखाबायना फार्स्ट नाम्बार रिक्रुटमेन्टआव जोंहा एप्लाइ अनलाइननि लिंकआबो होनाय दंखायो नोंथांमोना बे एप्लाइ अनलाइनाव थुना होबानो डाइरेक्ट नोंथांमोना एप्लाइ अनलाइननि एप्लिकेसन फर्माव मोनहैगोन थार्ड नाम्बार रिक्रुटमेन्टआ जोंहा माबानिफ्राय फैदों IBPS बेनिफ्राय फैदों रिक्रुटमेन्टआ जायनि अर्गानाइजेसन नामखौ इन्स्टिटिउट अफ बेंकिं पार्सनेल सेलेक्सन होननानै बुङो बे IBPS खौ जोंहा बेहाय पस्टनि नामा जाबाय क्लार्क जोंहा बे पस्टनि नामाबो मेनसन खालामनानै दंखायो क्लार्कनिनो जोंहा पस्टनि नामा क्लार्क बे नाम्बार अफ भेकेन्सि मा होनदों जोंहा गासै टटेल पस्टआ दङनो 1557 जोंहा गासै टटेल पस्ट दङ बेहाय जोंहा पे स्केल एबा जोंहा सेलारिखौ मेनसन खालामनाय दंखायो नोंथांमोना 7,200निफ्राय 19,300सिम नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोन होननानै बेहाय बुंदों आरो मेनसन खालामखादों सेलारिखौ नोंथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि फरायनाया जानांसिगोन एबा क्वालिफिकेसना जानांसिगोन ग्रेजुवेट डिग्री नोंथांमोना जुदि ग्रेजुवेट जाबायबा नोंथांमोना बे माबानि थाखाय साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होनना बे बुंदों एजनि लिमिटआ जाहैबाय 20 बोसोर जानायनिफ्राय 29 बोसोरनि सिङाव थानाय गासैबो केन्डिडेटफ्रानो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन जोंहा एप्लिकेसन फिस लानाय जादों जायफोर बिथांमोना जेनेरेल OBC EWS बिथांमोननि थाखाय 850 लादों अनलाइन एप्लिकेसन फिस हिसाबै ओमफ्राय जायफोर बिथांमोना SC ST PWD बिथांमोननि थाखाय 175 लादों अनलाइन एप्लाइ खालामनायाव जोंहा एप्लिकेसन फिस हिसाबै जोंहा सेलेक्सना जागोन प्रिलिमिनारि एग्जाम जागोन ओमफ्राय मेन अनलाइन एग्जाम जागोन गिबियाव जोंहा प्रिलिमिनारि जासिगोन बिनि उनाव मेन अनलाइन एग्जाम जागोन होनदों सेलेक्सन प्रसेसआ बे मोननै आदबै जोंहा जागोन एप्लाइनि मडआ जाहैबाय अनलाइन नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन जबनि लकेसना नै लोगोफोर गासिबो अल इन्डिया बे एग्जामा जोंहा प्रिलिमिनारि एग्जाम आरो मेन एग्जामफोरा जोंहा अल इन्डियायावनो जागोन जोंहा माने बे आसामावबो जागोन आरो जेनेबा गुवाहाटिफ्राव जासिगोन जरहाट बेफोरबायदियाव जोंहा बे एग्जामा जागोन होनना बे बुंदों माने जोंहा जब लकेसना अल इन्डिया नालाय लोगोफोर जोंहा बे अफिसियेल वेबसाइट होनाय दं नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटखौ भिजिट खालामबानो जाबाय जोंहा बेहाय इम्पर्टेन्ट डेट्सबो होननाय दंखायो जेरै जोंहा स्टार्ट डेट फर एप्लाइ अनलाइन जोंहा अनलाइन एप्लाइआ थांनाय मैयानिफ्राय जोंहा सोलिबाय माने जोंहा 2 सेप्टेम्बर माने मैया जोंहा सोलिनानै थांबाय आरो अनलाइन एप्लाइआ सोलिगासिनो दङ मैयानिफ्राय स्टार्ट जाबाय होनदों जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय एप्लाइ अनलाइननिया 23 सेप्टेम्बर नोंथांमोना बे 23 सेप्टेम्बरनि सिगां एप्लाइ अनलाइन खालामनो नाजाबानो जाबाय जोंहा 23 सेप्टेम्बराव अनलाइन एप्लाइ जोबहैगोन नालाय बेनिखायनो बेहाय जोंहा होनाय दंखायो एग्जामा माला लानाय जागोन बे डेट गासिबो मेनसन खालामनाय दंखायो नोंथांमोना बेखौ भिडिअनि डिसक्रिप्सन नायनो लिंकआव फैनानै बेखौ चेक खालामफैबानो जाबाय आं बेखौ दा मेनसन खालामथ'ला लोगोफोर बे गासिबो दंखायो जेनेबा अनलाइन प्रिलिमिनारि एग्जामा माला जागोन रिजाल्टखौ माला होगोन आरो अनलाइन एग्जामा माला जागोन बेखौ गासिबो डिटेल्स होनाय दङ नोंथांमोना अननानै चेक खालामफैबानो जाबाय बेहाय जोंहा इम्पर्टेन्ट लिंक्स होनाय दङ नोंथांमोना बे नटिफिकेसनखौ गिबियावनो डाउनलड खालामबानो जाबाय माबोरै एप्लाइ खालामनो हायो डिटेल्स होनाय थागोन बेहाय बेनि उनाव नोंथांमोना एप्लाइ अनलाइन थांनानै एप्लाइ अनलाइन खालामबानो जाबाय जोंहा 4 नाम्बार रिक्रुटमेन्टआ माबानिफ्राय फैदों NHM बिनिफ्राय फैदों रिक्रुटमेन्टआ जायनि अर्गानाइजेसन नामखौ नेशनेल हेल्थ मिशन होननानै बुङो लोगोफोर बे NHM नि फुल फर्मआ नेशनेल हेल्थ मिशन जोंहा बे पस्टनि नामा जाबाय कमिउनिटि हेल्थ अफिसार जायखौ सर्ट फर्मआव CHO होननानै बुङो बे नाम्बार अफ भेकेन्सि जोंहा गासै टटेल पस्टआ दङनो 6310 जोंहा गासै टटेल पस्ट दङ लोगोफोर जोंहा बेहाय सेलारि एबा पे स्केलखौबो जोंहा मेनसन खालामदों नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय 25,000 मोननो हागोननो मास मोनसेयाव नोंथांमोना सेलारि हिसाबै 25,000 मोनगोन होनना बे बुंदों नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि फरायनाया जानांसिगोन GNM एबा BSc थानाय एबा BAMS बिथांमोना दङबा नोंथांमोना बे
साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। जोंहा एजनि लिमिटआनो होनाय दङ 18 बोसोर जानायनिफ्राय 45 बोसोरनि सिङाव थानाय गासिबो केन्डिडेटफ्रानो एप्लाइ खालामनो हागोननो। जोंहा एप्लिकेसन फिस लानाय जादों आनरिजार्भ केटेगरि ओबिसि एमबिएस बिथांमोननि थाखाय 400 रुपिस लादों एप्लिकेसन फिस हिसाबै। ओमफ्राय जायफोर बिथांमोना ओबिसि एमबिएस बिथांमोननि थाखाय एससि एसटि बिथांमोननि थाखाय जोंहा लादोंनो 300 जोंहा एप्लिकेसन फिस हिसाबै लानाय जादोंनो। बेहाय पिएच फिमेल विड' फिमेल डाइभर्स बिथांमोननि थाखाय 200 लादों लोगोफोर अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव। जोंहा नै सेलेक्सना जोंहा मेरिट लिस्टआव जागोन। जोंहा नोंथांमोनना माने मार्कआ मोजां जानो नांसिगोन, बे एग्जामफोराव मोजां मार्क मोननानै पास जानाय जानांसिगोन, अब्लासो नोंथांमोना मेरिट लिस्टआव फैनो हागोन नालाय। एग्जाम लानाय जानाय नङा होन्दों नालाय। सेलेक्सनाव नोंथांमोना मार्कआ मोजांबानो सेलेक्सनाव फैनो हागोन आरो एप्लाइनि मडआ जाहैबाय जोंहा अनलाइन। जबनि लकेसना होनाय दङ राजस्थान इन्डिया। अफिसियेल वेबसाइट होनाय दं, नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटआव थांनानै गासिबो भिजिट खालामनो हाजोबगोन एबा चेक खालामहैजोबनो हागोन। इम्परटेन्ट डेट्स होनाय दङ जोंहा अनलाइन एप्लाइआ स्टार्ट जादोंमोन ना 2 सेप्टेम्बरनिफ्राय। बे जोंहा 2 सेप्टेम्बरनिफ्राय सोलिनानै जोंहा अनलाइन एप्लाइआ जोबहैगोन 16 सेप्टेम्बराव। नोंथांमोना बे 16 सेप्टेम्बरनि सिगां एप्लाइ खालामनो नाजाबानो जाबाय। सोरबाफोर एप्लाइ खालामनो नागिरदोंबा नोंथांमोना 16 सेप्टेम्बरनि सिगां एप्लाइ खालामदो लोगोफोर। जोंहा बेहाय इम्परटेन्ट लिंक्स होनाय दं, नोंथांमोना बे नटिफिकेसनखौ डाउनलड खालामनो हागोन एप्लाइ खालामनायनि सिगां। बेनि उनाव नोंथांमोना बे एप्लाइ अनलाइनाव थांनानै एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन। नोंथांमोना अननानै भिडिअ डिसक्रिपसन होनाय लिंकआव फैबानो जाबाय। ओमफ्राय नोंथांमोना बेहाय गासिबो बे अफिसियेल वेबसाइटआव मोनफैगोन। जोंहा 5 नाम्बार रिक्रुटमेन्टआ पिएससि बेनिफ्राय फैदों रिक्रुटमेन्टआ, जायनि अर्गानाइजेसन नामखौ पाब्लिक सार्भिस कमिसन होननानै बुङो लोगोफोर। जोंहा बे पस्टनि नामा होनाय दं लेक्सारार साख्रिनि थाखाय जोंहा रिक्रुटमेन्टआ फैदों। जोंहा बेहाय नाम्बार अफ भेकेन्सि मा होनदों, जोंहा गासै टटेल भेकेन्सिया दङनो 226। नोंथांमोना पे स्केल एबा सेलारि हिसाबै नोंथांमोना मोननो हागोन ना 56,100। लेभेल 9A नि जोहै नोंथांमोननो बे सेलारिखौ होनाय जागोन होननानै बे बुंदों। बे क्वालिफिकेसन नोंथांमोननि फरायनाया जानांसिगोन बिइ नङाबा बिटेक नङाबा बिसि नङाबा बिएससि इन्जिनियारिं। बे जायखिजाया नोंथांमोना बेहाय फरायनाय दङबा नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। जोंहा बेहाय मेनसन खालामनाय दङ एजनि लिमिटआबो जानो नांगोननो मिनिमाम नोंथांमोननि उन्दैसिन बैसोआनो जानो नांगोन 21 इयार्स जानांगोन। 21 बोसोर जाबायबा नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एलिजिबोल, नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। जोंहा एप्लिकेसन फिस लानाय जादों, जायफोर बिथांमोना ओबिसि जेनेरेल EWS बिथांमोना 100 रुपिस पे खालामनांगोन एप्लिकेसन फिस हिसाबै। जायफोर बिथांमोना एससि एसटि वुमेन केन्डिडेट बिथांमोना 25 रुपिस होनो नांगोन एप्लिकेसन फिस हिसाबै। बे जोंहा सेलेक्सना लागोन इभेलुएसन अफ एकाडेमिक पारफरमेन्स एन्ड इन्टारभिउ। नोंथांमोननि बे एकाडेमिक पारफरमेन्स नोंथांमोननि मार्कनि सायाव सोनारसिगोन। ओमफ्राय बिनि उनाव इन्टारभिउ लानाय जागोन होनदों, जोंहा एग्जाम लानाय जानाय नङा। बेहाय एप्लाइनि मडआ जाहैबाय अनलाइन, नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोननो। जबनि लकेसना होनाय दं बिहार इन्डिया। अफिसियेल वेबसाइटबो मेनसन खालामनाय दंखायो, नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटआव थांनानै गासिबो नटिफिकेसनखौ चेक खालामहैनो हागोन। बेहाय जोंहा इम्परटेन्ट डेट्स होनाय दङ। जोंहा रेजिस्ट्रेसना सोलिदोंनो 1 सेप्टेम्बरनिफ्राय जोंहा अनलाइन रेजिस्ट्रेसना सोलिदों लोगोफोर। जोंहा बे लास्ट डेटआ जाहैबाय अनलाइन रेजिस्ट्रेसना 18 सेप्टेम्बर। जोंहा अनलाइन एप्लाइनि लास्ट डेटआ जाहैबाय 18 सेप्टेम्बराव जोबहैगोन। नोंथांमोना 18 सेप्टेम्बरनि सिगां एप्लाइ खालामनो नाजाबानो जाबाय। बेजों लोगोसे पे खालामनांगौ नालाय जोंहा एप्लिकेसन फर्म एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोननि बे पे खालामनाया 23 सेप्टेम्बराव लास्ट डेटनो। बेजों लोगोसे लास्ट डेटआ साबमिसन अफ अनलाइन फर्मानो 18 नभेम्बरावनो आरो जोंहा अनलाइन फर्म साबमिट खालामनाया 18 नभेम्बर 2020। ओमफ्राय जोंहा बे अनलाइन फर्म हार्ड कपिबो नोंथांमोना सेन्ड खालामनांगोन। बे हार्ड कपि सेन्ड खालामनायनि लास्ट डेटआ जोंहा 7 अक्ट'बर 2020। बे इम्परटेन्ट लिंक्स होनाय दं, नोंथांमोना बे नटिफिकेसनखौ नायनो हागोन। बे नटिफिकेसना मोननै होनाय दं, नोंथांमोना बे मोननैखौबो सिगाङावनो नायग्रोबानो जाबाय एप्लाइ खालामनायनि सिगां। बेनि उनाव नोंथांमोना बे एप्लाइ अनलाइनाव थांनानै एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन। माबाफोर प्रब्लेम मोनोबा नोंथांमोना आंनि बे भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय। आं दायो खोन्थाजोब्बाय नोंथांमोननो दिनै बे मोनबा साख्रि फैनाया गुबुन गुबुन स्टेट एबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय फैनायखौ। बे साख्रि मोनबानि बागै आं नोंथांमोननो फोरमायजोब्बाय माबायदि केन्डिडेटआ एप्लाइ खालामनो हागोन। आं गासिबो खोन्थाजोब्बाय। नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ भिडिअ डिसक्रिपसनाव मोननो हागोन। नोंथांमोनहा अननानै भिडिअ डिसक्रिपसनाव थांनानै चेक खालामबानो जाबाय। ओमफ्राय नोंथांमोना बेहाय गासिबो डिटेल्सखौ मोजाङै नायफैदो, नटिफिकेसनफोरखौ मोजाङै नायबानो जाबाय एप्लाइ खालामनायनि सिगां। आइ होप नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबाय होननानै। अननानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। बेबादिनो गोदान गोदान साख्रिनि रादाब आरो गोदान गोदान गभर्नमेन्टनि स्किमफोरनि बागै नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों मोननो हागोन, बड' जब निउस चेनेलनि गेजेरजों। बेनिखायनो नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय, बड' जब निउस चेनेलखौ। अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामलायदो आरो लोगोफोर अननानै भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय। गोजोन्थों लोगोफोर।